खुलुमबाय आंनि इउट्यूब चेनेलनि गासै नायगिरि लोगो नोंथांमोन आं दिनै मोनसे जायगायाव फैबाय थानाय समाव फोथाराव बर'फोर गोबां बर' आइजोफोरखौ दुब्लियाव माबा मोनसे खनबाय थानाय बायदि नुनानै हाबफैदोंमोन। बे समाव आं खाथियाव फैना नुफैबाय बेयाव आलु बुरदों। थारैनो बे जायगायाव आलुनि आलु खेथि होनोब्ला गोबां मुं मोनो बेयाव आलु आरो गोबां आलु जायो। थिग बेनिखायनो दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो जोंनि बर' सुबुंफोरनि बर' आबादारिफोरनि आलु आबाद मावनानै रां खामायनायनि सायाव फंनैसो बाथ्रा मिथिगोन। नोंथांनि बे जायगाखौ मा होनो? गामिया सोनां बुराबगत आरो जिल्लाया धेमाजि। आंनि मुङा मुस्रि मनिराम मिसियारि। खै बिगासो आलु गायदों? फार्स्ट माने आलु गायनायाथ' आगोलबो गाव गायदोंमोन गायनाया, होमबाबो एबार गायनाया 14 बिगासो गायदोंमोन आङो। 14 बिगासो ना? 14 बिगासो गायदोंमोन। ओमफ्राय मा आलु बियो? बेयोथ' माबाया आलुआथ' मागि आलु होनना बुंदों। मागि आलु ना? मागि आलु। बेसेसो कुइन्टेल मोनगोन बायदि आसा खालामदों? बेयावथ' आं बारा खालामना नायाखै। बेयावथ' ओंखारनांगौ माखासे 200 कुइन्टेल 200 कुइन्टेल ओंखारनो हागौ आरो 250 ओरैसो ओंखारनो हागौ आरो माने बेसे 14 बिगासो 14 बिगासो हायाव आरो बेयावथ' 10 बिगा दं। बेयाव बेखिजा माने 4 बिगा दं। जिखुनु देग्लाय नोंथाङा 14 बिगा आबाद मावदों आरो आलु आबाद। ओरैनो खेथि बाथि बेयावथ' बारासो गाज्रि जाया, मोजां जायोना? आरो बेयावथ' माइ दुब्लि बेखौ माइ गायखांनानैसो आलुखौ गायनाय जायो। आलु जायो। ओरैनो नों बे आलु आबाद बायदि बायदि आबाद मावनानै गोसोआव माबायदि गोजोननाय दङ? खेथि मावनायावथ' आंबो गोसो दं, गोसोआलाय गोसोखौ मोजां मोनो मावनानै, खिन्थु माखासे खामानिफोरावबो ओरै खारथिंनाय जायो नालाय बारासो मोजां जानो नागिरा। गोसो होना मावबाथ' मोजां जायो जानायालाय। माने आबादजोंबो जिउ खुंनो हागोन, मोजाङै खांनो हागोन होननानै सानो आरो। जोंथ' नायावबो धरिलक बा आलुबो माइयावबो जों गोबां आगोलबोथ' माइ खेथिबो मावबाय। जिखुनु आबादफोरानो जिखुनु मावबानो जायो आरो मावबानो जाया आरो गोसो होना मावबानो मोजाङै मोजां जायो, खिन्थु मावाबा मोजां जानो नागिरा आरो। बे माने एसे आबदाल लानांगौ होननाय जादों। आबदाल लानांगौ होननाय जादों आरो ओरैनो बेयाव टाइम जुदि नों हासार होयोबा मुलि होयोबा खुनु जायिनि खोथा गैया, जिउ खांनो हायिनि खुनु खोथा फैया। सब गोबां रां खामायनो हागोन होननाय जादों आरो। ओरैनो बेयाव मा हासार होनाय जायो? ओरैनोथ' गोदो बेलेगाव जोङो गोबां माने होनाङि हासारफोरखौ होनाय जायो, माने केमिकेल। ओमफ्राय ओरैनो बेयाव बे नोंथांमोननि ओनसोलाव बेफोरखौ बाहायनाय जायो नामा? केमिकेल जिहेतु दाथ' जोंथ' इयाव सुपार पटास होदो, ओमफ्राय आरो खिफोरबो होदो होनायालाय, ओमफ्राय ब्रयलार खिफोरबो एसे होनाय जादों। ब्रयलार खिबो होनाय जादों। जोंथ' आबादखौ मावबा मोजाङै फिथाइ मोनो। जों गोबां जायगायाव जों थांनो गोनां गैया, बेंगालर, गवा, बायदि गुबुन रायजोआव थांनो गोनां गैया आरो। गोसो होना खामानि मावबा नों जायगायावनो रां खामायनो हायो। जोबोद मोजां खोथा। ओमफ्राय बेयाव दा गोबां माने आङो आबादाव बारियाव फैनानै रायजोफोरखौ लोब लोब नुदों। ओमफ्राय ओरैनो बेयो हाजिरा ना सावरि? जोंना गामियाव मोनसे दाना दोननाय दं रायजोफोरा। आं गामिनि नेहाथारि जानानै सानसे आंनो रायजोफ्रा अननानै अनसुंथाइ होनाय आरो मदद होफैयो आरो ना। आरो जिहेतु रायजोनि आफादगिरि नेहाथारि जायोब्ला बोसोराव खनसे नोङो रायजोफोरनि मदद मोनो। जोबोद मोजां खोथा। बे मोनसे मिथिनो गोनां खोथा। जोंनि गेजेराव गोदोनिफ्राय जों सावरि बादालि जालायोमोन, खिन्थु नैबे बुराबकत गामियाव दासिमबो हमना ला गामिनि दैदेनगिरिया गामिनि एसेबां जुदि बिबानखौ लानानै खामानि मावोबा रायजोनि, थिग बिदिनो बिथांमोनाबो रायजोनि सानसेनि मदद मोनो आरो न'खरसेनिफ्राय सासे खरि ना। जोबोद गोजोननाय बाथ्रा। माने बेनि गेजेरजों सुखु दुखु सावरि बायदिबो रायजोनि अनलायनाय मोनो आरो। थिग जोबोद गोजोननाय मोनबाय। दा रायजोफोरा नै गोबां लोब लोब बाहागो लादों। जोबोद दा मोनाबिलि सम बुरखांनानै बेयाव बयबो जिरायबाय। साहा होसिगोन निस्सय साहा। ओमफ्राय बे आलु गोदानखौ लाब्रा जागोनबो होननाय खोनादों। लाब्रा जागोन ना आलु गोदानखौ? आलु गोदाननि बर'निथ' सावरि नालाय, हयथ' बेयाव बायदि बायदि जौ बिदै, माइब्रानि बिदै गोबां मोननो हागौ आन्दाज खालामदों। बे गारहासे लाबोखाबाय नामा माबाखौलाय? दैसो हरदो। बे बुराबकत गामियाव माइब्रानि मोनोलै।
माइब्रानिबो लोंदों जानो हागौ बे रायजोफ्रा नुवाखै ज' ज' मा होदों सावरियाव दा नुसिगोन मा होदो मा होदों ना बेदर थागोन ना बेदर थागोन दाउ बेदर थागोन ना जोबोद आलुफोर थानो हागौ आलुफोरबो थानो हागौ ना आलु नुवाखैना एबार जानो मोनबासो मिथिगोन निस्सय मिथिखागौ सावरि होनोब्ला दानि गोदोनिफ्रायनो सोलिबाय थानाय बेदर बायदि बायदि बर'नि सावरियाव जानाय मुवाफोरखौ जानानै रायजोफ्रा बिदिनो गोजोननाय लायो आरो थिग बेनोमोन दिनै भिडिअ बानायनायनि गुबै जाहोना आरो गोबाव सम जाबायमोन भिडिअ होया खिन्थु एबारनिफ्राय नोंथांमोननि गेजेराव बायदि बायदि रोखोमनि भिडिअ लाबोनो नाजागोन नोंथांमोना बाहागो लाबाय था गोजोन्थों।